भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय लाखपति दीदी मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायनि मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों। जानो हागौ नोंथांमोना मिथिखाबाय महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ गभर्नमेन्टआ थाबैनो सोसिगोन। दा बिनि डकुमेन्ट चेकिं सोलिगासिनो दं। बेंक एकाउन्ट, आधार कार्ड बायदिसिना डकुमेन्ट चेकिं सोलिगासिनो दं। जुदि नोंथाङा नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमाव सिलेक्ट जानानै दङ, नोंथाङा बे स्किमनि रांखौ मोननो सानदों, नोंथाङा मोनसे बिग खामानिखौ मावनानै लाबावनांगोन रां सोयैनि सिगांनो। बे मा खामानि आरो लोगोसे नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ माला मोननो हागोन, जोङो बेनि आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथाङा भिडिअखौ इन्टारेस्टेड बा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोबां मानसिफोरानो थालांगोन जाय बिथांमोना सिलेक्ट जानानै दं। नोंथांमोना रां सोनायाव गोबांनियानो थालांनो हागौ जुदि नोंथाङा दासिमबो मोनसे खामानिखौ मावनानै लायाखैब्ला। बेनो जाहैबाय आधारजों बेंकजों लिंक। गोबां मानसिफोरानो सोंहरबाय दं आधारजों बेंकजों लिंक जादोंना जायाखै, बोरै चेक खालामनो आरो जायाखैबा मा खालामनांगोन, बेनि प्रसेसखौ सोंहरगासिनो दं। बेखायनो आं नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि बिग आपडेटखौ लानानै फैबावदों, जाहाथे साफ्रोमबो जाय बिथांमोना नैबे स्किमनि थाखाय सिलेक्ट जानानै दंमोन, मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि थाखाय सिलेक्ट जानानै दं, नोंथांमोना जाहाथे रां सोखालिनो रांखौ बेंक एकाउन्टआव मोननो हायो। नैबेयाव रोखायै बुंना होखादों आधारजों बेंकजों लिंक थाथारनाया बेयाव मेन्डेटरि। नोंथाङा बे स्किमनि रांखौ मोननो थाखाय 10,000 रांखौ मोननो थाखाय इम्पर्टेन्ट आपडेटआ जाहैबाय नैबे आधारजों बेंकजों लिंक थानाया मेन्डेटरि। बेखौ DBT बुङो, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायनांगोन। गोबांनियानो बेखौ आधारजों बेंकजों लिंक बानायो, नाथाय गोबांनियानो इनएक्टिभ जानानै थायो, एक्टिभ जाया। जुदि नोंथांनि नैबे DBT सिस्टेमा इनएक्टिभ जानानै दं, नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनानै नोंथाङा एक्टिभ खालामनो थाखाय मा खामानि मावनांगोन, जोङो बेनि इम्पर्टेन्ट आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। मानो होनब्ला थाबैनो नैबे जोंनि बिटिआर आरो लोगोसे अल आसामाव थाबैनो मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। अलरेडि बेयाव नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों, एनालिटिक्सआव नोंथाङा नायबाथाय नुनो मोनगोन अलरेडि बेनि सिलेक्सन फाइनाल लिस्ट ओंखारना फैखाबाय। नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा बबे जिल्लायाव बेसेबां मानसिया फर्म होदोंमोन, खैजोन एप्रुभ जाखो, खैजोन रिजेक्ट जाखो, बेयाव नोंथांमोना डेटाखौ नुनो मोनदों। लोगोसे दा नोंथांमोना मस्ट इम्पर्टेन्ट जाय बिथांमोना नैबे डेटायाव सिलेक्ट जानानै दं, नोंथांमोना दा बेंक एकाउन्टआव रांखौ लानो थाखाय नोंथाङा मोनसे इम्पर्टेन्ट खामानिखौ मावनानै लानांगोन। लोगोसे नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि नामा SHG केटेगरि वाइसआव दंना गैया। नोंथांनि नामा SHG वाइसआव दंना गैया, नोंथाङा बेखौ चेक खालामनांगोन। बेयाव जुदि नोंथांनि नामा गैया, अब्लाबो नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। नोंथाङा बे SHG केटेगरियाव नोंथांनि नामखौ बोरै चेक खालामगोन, बेखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार बानायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जाय बिथांमोना इन्टारेस्टेड। दानिया जोङो चेक खालामग्रोगोन नोंथाङा गावबा गावनि SHG बे सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांनि अनलाइन डेटाखौ नोंथाङा बोरै चेक खालामनो, जोङो बेनि प्रसेसखौ नायनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन SHG। नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। सार्च खालामनानै नोंथाङा नैबे SHG केटेगरि वाइसआव नोंथाङा चेक खालामनांगोन। लोगोसे जाय बिथांमोना ग्रुपआव मेम्बार एड खालामदों, सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदों, नोंथांमोना बेयाव नायनानै लानो हागोन गावबा गावनि ग्रुपनि डिटेल्सखौ गासैबो अके दंना गैया। मोनफ्रोमबो नोंथांनि बे SHG केटेगरि वाइसनि डेटाया गासैबो क्लियार थानांगोन, अब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। स्टेटखौ सिलेक्ट खालामखांनानै दानिया नोंथाङा नैबे डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामखांनानै गावबा गावनि ब्लकखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। ब्लकखौ सिलेक्ट खालामखांनानै नोंथाङा नैबेयाव ग्राम पन्सायत, जोंनिया बेखौ VCDC बुङो, ग्राम पन्सायतखौ नोंथाङा गावबा गावनि ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामनो नांगोन।
ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामनानै नैबे गावबागावनि भिलेजखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। भिलेजखौ सिलेक्ट खालामखांनानै दानिया नोंथाङा गावबागावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नोंथाङा नुनो मोनगोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों सोरनिबा ग्रुपआव टटेल मेम्बारानो गैजोबा नोंथांमोना नुनो मोनदों सोरनियाबा 7 सोरनियाबा 9 जन सोरनियाबा 11 जन सोरनियाबा 10 जन सोरनियाबा 12 जन बेफोरबायदि उल्थां फाल्थां जानानै दं। नाथाय सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयाव टटेल मेम्बारा थानांगौ नैबे 10 जना थानांगौ। बेफोरबायदि प्रब्लेम गोनां ग्रुपफोरा रांखौ मोननाय नङा। नोंथाङा बेखौ नायनानै क्लियार खालामना लानो हागोन। दानिया आं नोंथांनो नैबेयाव मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव क्लिक खालामनानै देखायनि। दानिया सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव क्लिक बानायबाय। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 10 जन मेम्बारनि डिटेल्सखौ नुनो मोनगोन। मेम्बारनि नाम, मेम्बारनि हासबेन्ड फादार नाम नैबेयाव नुनो मोनगोन। डिजिगनेसन नैबेयाव केटेगरिखौ नुनो मोनगोन। डिसेबिलिटि, रिलिजन, नैबेयाव जेन्डार, नैबेयाव बेंक एकाउन्ट एभेलेबल बेफोरबायदि गासैबो डाटाया अके थानांगोन। बेफोरबायदि नोंथांनि नामा अनलाइनाव दंना गैया नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना गोदान मेम्बार एड खालामदों, सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदों, नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों गावबागावनि डिजिगनेसनखौ नोंथांमोना नुनो मोनदों नैबे प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बेफोरबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। नोंथाङा बेबायदिनो चेक खालामनानै नायबानो जाबाय। जुदि नोंथांनि नामा नैबे डेटायाव दङ अब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। बेफोरबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। दानिया जोङो DBT मोनसे इम्परटेन्ट आपडेटखौ नायगोन। बेनो जाहैबाय DBT। बेखौ आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअफोरावबो आपडेट होबाय दं। थेवबो आं बेखौ गोदान भिउवारफोरनि थाखाय लाबोबावदों जाहाथे जाय बिथांमोना DBTखौ कानेक्ट खालामदोंमोन बेंकआव थांनानै बा जाय बिथांमोना अलरेडि DBTखौ कानेक्ट खालामबाय नोंथांमोननि DBTआ एक्टिभ दंना गैया नोंथाङा मबाइल फननि मददावनो चेक खालामनानै लानांगोन। नोंथांनि DBTआ जुदि इनएक्टिभ जानानै दं नोंथाङा 10,000 रांखौ सोबाबो मोननाय नङा। नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि थाखाय सिलेक्ट जानानै दंब्लाबो नाथाय नैबे DBT सिस्टेमा प्रब्लेम जानानै दङब्ला इनएक्टिभ जानानै दङब्ला नोंथाङा रांखौ मोननाय नङा। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव नैबे DBTखौ सार्च खालामनांगोन। आङो लिंकखौ भिडिअनि गाहायाव होनानै दोनखागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों DBT भारत नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन DBT भारतआव। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों डकुमेन्ट बे डकुमेन्टआव क्लिक खालामनांगोन आरो नैबे DBT पेमेन्टआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों सिटिजेन कर्नार बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। नुनो मोनदों चेक बेंक एकाउन्ट आदार लिंकिं स्टेटास नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। गावबागावनि मबाइलावनो नोंथाङा चेक खालामनानै बेबायदि नोंथाङा नायनो हागोन नोंथांनि DBTआ एक्टिभ दंना गैया। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। आङो लिंकखौ भिडिअनि गाहायाव होखागोन। नोंथाङा लिंकआव थुबाथाय डाइरेक्ट बेबायदि पेजाव फैनानै चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे लगिनाव क्लिक खालामनांगोन। लगिनाव क्लिक खालामनानै नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बहायनानै होनांगोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे अपसन नैबेयाव आधार कार्डनि नोंथांनि नाम्बारखौबो बहायना होनांगोन नोंथांनि आधार कार्डआव नायनानै आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव मोनसे लगइन उइथ OTP आव क्लिक खालामनानै होनांगोन। नैबेयाव आधार कार्ड नैबेयाव केपसा आरो नैबे लगइन उइथ OTP। दानिया बेयाव मोनसे OTP फैगोन। दानिया नोंथाङा OTPखौ लगइन खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेजाव फैगोन। नोंथाङा दानिया माइ आधार पर्टेलाव नोंथाङा बेबायदि हाबनानै चेक खालामनानै नायनो हागोन। नैबे बेंक सेटिं स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे बेंक सेटिं स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। आं दानिया बेयाव क्लिक खालामनि। दानिया बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव राइट सिन नुगोन जुदि नोंथांनि DBTआ एक्टिभ जानानै दंबा आरो कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खोथैगोन। नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबागावनि आधार नाम्बारखौ नुनो मोनगोन। बेबायदि आधार नाम्बारखौ नायबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथाङा नुनो मोनगोन बेंक नेम नोंथांनि आधारजों मा बेंकआ लिंक जानानै दं नैबेयाव बेंकनि नामखौ नुनो मोनदों। नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन गावबागावनि बेंकनि नामखौ आरो बेंक सेटिं स्टेटास नैबे इम्परटेन्ट आपडेट नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि एक्टिभ खोथैनो नांगोन। गोबांनियानो बेयाव इनएक्टिभ जानानै थादों मानो होनोब्ला नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै एक्टिभ खालामनानै लानांगोन। नोंथांमोना बानायाखैमोन जुदि नोंथाङा DBT बानायबाय बेबायदि नोंथांनि DBTआ एक्टिभ जादोंना जायाखै मबाइल फनजोंनो चेक खालामनानै नायबानो जाबाय।